हेल' लोगोफोर आं आंनि दैमा थुनायखौ गासैबो बरायनो खालायबाय आं दा नैबे सरकारनि PMAY न' गोदान गंसे मोनदों लोगोफोर दा बेहाय मिस्ट्रिफ्रा खामानि मावगासिनो आं दा बेखौ नोंथांमोननो देखायनो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय लोगोफोर आरो सोरबाफोर गोदानै आंनि भिडिअआव फैदोंबा नोंथांमोना अननानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो नायलांदो लोगोफोर नैबे मिस्ट्रिफोर खामानि मावनायखौ आं देखायलांबाय थानोसै न'आ गासिबो कमप्लिट जाजोबसैयानो नैबे फ्लर होदों आरोना बे फ्लरखौ ढालाय होदों दा थारमाने मानसि थाफायाबा डुप्लिकेट मावजोबो आरो बिसोरो ना थारमाने आं बे न'खौ आं हारसिं निजा लुवाखै आं मेम्बारफोरनि आखायाव हगारना होनाय जादों सिमेन्ट ढालाय होगासिनो बिसोरो प्लास्टार आगोलाव बिसोरो ओरै साइडआव माप लाग्रोजोब्बाय आरोना दखर सिमेन्ट अन्थाइ ढालायखौ होनानै माप खालामग्रोजोब्बाय गासिबथिं समान जानायनि थाखाय दखर होग्रोजोबग्रोखानानै दा गेजेराव गारनानै बे जे सिगाङाव दखर होदों बे समान माप लाजोबनानै समान बानायगोन आरो बिसोरो गेजेराव होलाजोब्बाय जिङावबो होबाय माप खालामनानै दा होयै गुवार हाबाय बिसोरो ओरै जिंखौ होगासिनो दा साब्रै मावदों बिसोरो गामसा गोथां गाननाया हेड मिस्ट्रि ओमफ्राय खावसेखौनो हाबाय आरोना एसेल'थारसै नै खना फारसे एसेल'सै जोबनोसैयानो गला होबाय सिंनिखौसो मा सिस्टेमै होखोथाय गलाखौ मानसिबो थानाय जायासै फ्राय खामानियाथ' जोब्बायानो नै बिसिनि प्लास्टार होनाया गला होनायाबो जोबजोब्बाय खिन्थु गला होनाय समाव न'आव मानसि थानाय जायासै आरोना आं बाहेरायाव ओंखारब्रबनानै थांनाय जाबाय लोगोसे खोरखि दरजा दंबावो होमबानो कमप्लिट जाहैबाय